बयनिख्रुइ गिबिसिनाव आं प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि इउट्युब चेनेलखौ नायनाय साफ्रोमनिसिमबो आं जिसु ख्रिस्टनि मुङै गोजोननायखौ बावहरग्रोबाय। दिनै आं गुड फ्राइडेनि सोमोन्दैखौ लानानै फंनैसो बुंनो होननानै सानदों जे बिफा इसोरा दिनै जे बुहुमखौ संसारखौ अननानै गावनि बिसाखौ जे क्रुसिफाइ होदों आरो बिनि क्रुसिफाइ होनायनि गाहाय ओंथियानो जों नुनो मोनो जे बियो गावनि बिसानिख्रुइ जोंखौ अनो। जोंखौ अननायखायसो बियो गावनि बिसाखौ केलभारि क्रुसाव क्रुसिफाइ होनानैहाय जोंनि गासै पापखौ सुस्राबाय आरो जोंनि पापखौ गावनि थैजों सुस्रानानै बियो जोंखौ इसोरनि बिसा खालामबाय। नाय जों मानसि जाथिया माबोरै पाप मावदोंमोन, मानोबा बिनि खर'आव सुनि मुकुट, आखायाव आथिङाव गाजोलखौ दोदों, अहेमाव सुदों। मानोना जोंनि थिंकिंफ्रा, जोंनि साननाया अरायबो गाज्रिखा। बेखौ दिनै बियो रिमुभ खालामबाय जोंनिफ्राय आरो जोंनि आखाइफ्रा पापजोंनो थैजोंनो गोजा जाबाय होननानै बुंदों। आरो जों दिनै बिफा जेरै थोनदों बेबादि जों थाङालाबानो जोङो इसोरनि बेबस्था बिनि हुकुम बादि थाबाया मानो गावनि इच्छा बादि थाबायनानै इसोरनि बेबस्था आरो बिनि हुकुमखौ उल्लंघन खालामदों। आरो जों बिनि थाखायनो बिनि आथिङाव गाजोलखौ दोबाय। बे जोंनि बेबस्थाखौ बारसिनायनि थाखाय, बिनि हुकुमखौ बारसिनायनि थाखायनो बिनि आथिङाव गाजोलखौ दोबाय। आरो जों दिनै साननाय, अरायबो जोंनि साननाया गाज्रि। बिनिखायनो दिनै बिनि अहेबाव सुनानै बे गाज्रिखौ कमप्लिटलि रिमुभ खालामजोब्बाय। अब्ला जों नाय दिनै बेफोरखौ प्रभुआ माबादि अननानै जोंनि गासै गाज्रि साननाय, गाज्रि मावनाय आरो नंखाय लामाजों थांनाय आरो गाज्रिखौ साननायखौ दिनै रिमुभ खालामदों। बे मोनबा हांखोआ दिनै जोंखौहाय गोबां फोरोंदों। बे जोंनि थाखाय मोनबा आघात खालामजादों। आरो बियो दिनै जेरै जेसाया 53 बे जोंनि थाखायनो सास्ति मोनदों, बुजादों, नेवसिजादों। आरो बिनि बुनाया हालेवनाय बादि जादों आरो बिजों जोंनि गारायफ्रा सिखाजादों होननानै बुंदों। बेनिखायनो जों दिनै नाय, दिनै बे गुड फ्राइडे होननानै बुङोब्ला मानि थाखाय गुड फ्राइडे होनना बुंखो? जों बेवहाय मोननैसो बिसयखौ जों मानि थाखाय मोजां दिन होननानै बुंदों। मानोना बियो गावनि बोलोखौ क्रुसजों दिन्थिबाय। आमेन। बिनि बोलोखौ क्रुसजों दिन्थिबाय, गावखौ क्रुसिफाइ खालामबाय आरो थैनायखौ फोजोबबाय। बेवहाय जों नुनो मोनदों इसोरनि बोलोखौ। नम्बर 2आव जों नायोब्ला बे क्रुसाव जे गावनि बिसाखौ होबाय, नुनो मोनदों जोंखौ जे प्रभुआ अनो, गावनि बिसाखौ क्रुसिफाइ होनायजों जोंखौ अननायखौ बियो दिन्थिबाय। जों बेवहाय बाइबेल पदाव नायोब्ला जों बेखौ नुजोबो। आं दिनै नोंथांमोना बेखौ उनाव नायदो बाइबेल पदाव। बेवहाय माबादि जोंखौहाय बिनि अननायखौ दिन्थिदों। जों गांसेनि जन 4:9-10
रमान आर्टनि फार्स्टनि आर्टनाव नाय बेयाव मा बुंदों बियो अन्नायखौ गावनि बिसाखौ क्रुसिफाइ खालामनानै दिन्थिबाय गावनि बिसानिख्रुइ जे जोंखौ अनसिनो थामाव जों नायनि बियो गावनि बिसाखौ क्रुसिफाइ होनानै जोंनि गासै दुखुखौ रिमुभ खालामबाय बे क्रुसिफाइ होनानै रिमुभ खालामदों आरो जों लास्ट मोनसेखौ नायबावदिनि दिनै मानो गुड फ्राइडे होननानै बुंदों जोंनि सैनांगौखौ बियो गावनि बिसानियाव गारबाय आच्छा बै रिमुभ खालामनाया आइजाया 53:4 रमान चैप्टार 4:25 बिदि जोंनि गासै दुखुखौ बि फोजोबदों क्रुसिफाइ खालामजोबदों बेवहाय जोंनो दिन्थिदों सारियाव बियो जोंनि सैनांगौखौ बानबाय आइजाया 53:5-6 आरो 1 पेटर 2:24-25 नाय बियो जोंनि गासै सैनांगौखौ बियो बाननानै जोंखौ फ्रि खालामबाय बिनि थाखायनो दिनै बे दिनखौ गुड फ्राइडे होनना बुंदों अनजाग्राफोर नाय दिनै इसोरनि प्लानआ माबादिमोन गावनि बिसाखौ क्रुसिफाइ होनानै जोंखौ बेफोर गासैनिफ्राय सुख'नानै गावनि बिसा खालामनो बेनिखायनो जों नाय फोरबोआ जे जोंखौ अनो बेनिखायनो फोरबोआ गावनि बिसाखौ सैहोबाय आरो जोंखौ अनबाय बेयावनो बिनि अननायखौ मिथिदो आं बेखौनो बुंना फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन।